जोंनि एक्स बिएलटिआ मालाबाबो गावस्रानो मोननाय नङा। जुदि गावस्रायोबा मा खारनाव गावस्रागोन बेनि खारनखौ जोंनो नांगौ। आरो जुदि गावस्रायोब्ला दिनै हयथ' बिपिएफआबो गलाय गुजाय जानो हागौ, माबा मोनसे रिएक्सन जानो हागौ। बेखौ जों थोंजोङै नुहुरनाय। आं जाबाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एक्स बिएलटिनि आफादगिरि, बिथाङा जाहैबाय आंनि नेहाथारि। दा बेवहाय आं बांद्राय बुंनांगौ दं होननानै सानासै। आं माखासे खोथाखौ खोब माबा खालामदों, अनुभब खालामदों जे दिनैहाय नांगौबाल' संगठनखौ नागिरो सोरबा सोरबा लिडारफ्रा, खिन्थु नाङाब्लाथ' जोंखौ खबर लाग्रा मानसि गैया। खारना जाहैबाय एक्स बिएलटिखौ रावबो सोरजियाखै, जोंनि हाग्रामा सारासो सोरजिनाय। बे बुस्थुआव दिनैहाय एक्स बिएलटिनि सापर्टखौ मानो नांगौ जाखो, सोरनो नांगौ? दिनै एक्स बिएलटिनि सापर्ट नागिरनानै जे एक्स बिएलटिखौ दिनै सोखावला-सोखावलि खालामनो नागिरदों, हर सान गिदिंलायनानै सोरनिबा सापर्टार नागिरनानै सापर्ट नागिरनानै सिगनेसार लानो नागिरगासिनो दङ। बेफोरो नमसाव गोग्लैयोना गोग्लैया? जुदि चिफ सारमोनहा, फैलाव सारमोनहा, प्रेस सारमोनहा, सोरबा रिहन सारमोनहा नैबे आंनि बिबुंथिखौ जुदि नायफ्लाङोब्ला आं बिथांमोनखौबो बुंगोन, बे खोब अयनाय जादों। जों संगठन हिसाबै बेखौ जों सैज' खालामनो हायाखै, जाहाथे बिदि जानो मोना आरो बेबादि मानसिनो जेबो बिबान होनो मोना, बेखौ जोङो खावलायो सारमोनखौ। बेबादि लिडारखौ जोंनो नाङा। खारन जोंनि जाम्बा गोजा एक्स बिएलटिआ, बे जाम्बा गोजा मानसिफोरखौ सानैखौ क'क्राझाराव लांनानै बिथाङा गोदान राइटिं पेड खालामदों एक्स बिएलटिनि। बेनिफ्राय जेबो रोंथारै मानसिफोरखौ प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बानायदों। बेनिफ्राय गासैबो जोंनि संगठननि माखासे सिगनेसार खालामदों, गावसोरनो खालामदों। रावबो संगठना बिसोरजों सापर्ट गैया। बिथांमोनहा गावसोरनो सहि लिरदों, गावसोरनो सोरनोबा होनो होननानै थांदों, सोरनोबा होदोंना होआखै खिन्थु जों बेखौ मिथिया। खिन्थु बे खामानिखौ बिथांमोनहा मावदों। दा बियो बे खामानिखौ मावनायनि खारनावनो आं सारमोनखौ बुंगोन, सारमोनहा जाहाथे एसे सिन्था खालामो। बेबादि मानसि थायोब्ला सोरबा बिपिएफबो थानाय नङा, सोरबा एक्स बिएलटि थानाय नङा। खारन जोंहा मावनांगौ जोबाखै। मैया दाखालिसो धेके नांनानै जोङो इलेक्सनाव खुनुरुखुम जों देरहाबोबाय, फैलाव सारखौ देरहाहोबोबाय जोङो। गाबोननो जुदि गुलाय गुजाय जायोब्ला आरो दंबावो इलेक्सना, एमएलए नि खोथा फैगोन आरो बिनि उनाव बिपिएफनि खोथा फैबावगोन। होमबा दिनैनो जुदि बेबायदि सेरखाय बेरखाय जुदि गासिबो सोरलां बोरलां जाजोबोब्ला, गावजों गाव नांलाय खमलाय जाजोबोब्ला, पार्टिया गावजोबोब्ला जों बिपिएफखौ बोरै लाखिगोन? आंनि खोथाया बे, बिपिएफखौ बोरै लाखिनो हागोन जों? बेबादि नेता थायोब्ला जायगाया गेसाव जायो होनना मिथिखायो। बेनिखायनो आं सारमोननिसिम मोनसेल' रिकुवेस्ट, जे जाहाथे बे खामानिया जानो नाङा आरो जानो मोना। आं बेखिनिखौनो बुंबाय। सारमोनहा जाहाथे अननानै बेखौ एसे थागिदा लायो। आरो जोंनि एक्स बिएलटिआ मालाबाबो गावस्रानो मोननाय नङा। जुदि गावस्रायोबा मा खारनाव गावस्रागोन बेनि खारनखौ जोंनो नांगौ। आरो जुदि गावस्रायोब्ला दिनै हयथ' बिपिएफआबो गलाय गुजाय जानो हागौ, माबा मोनसे रिएक्सन जानो हागौ। बेखौ जों थोंजोङै नुहुरनाय। बे खारनावनो आं बेखिनि खोथाखौ बुंनाय जाबाय।